दिनैनि बे बर' बाजाराव फैना बिराद गोजोननाय मोनबाय दिनैथ' फैसाम फिल्मसो जों बयबो नायनो फैदों आंबो नायनो फैदों दा आंथ' मा गोलाव बुंबावनो देहायाबो माबा खर थिखिमोननि वासार गनाय बायदि जानानै थाबाय एसे दुरबल जाबाय आरोखि दा जेखि जाया माने नोंथांमोना बयबो मोजाङै दङ बिनि थाखाय आं गोजोननाय मोनबाय आरोखि माबा बयबो माबा सारादुआव फैनाय बायदि सिरि थायो आंखौ मोजां मोनथारला नङा मोजां मोनोबा खनसे होबोदो मानसिफ्रासो जादोंना आं जायाखै माबा सब समाय दाजाब देरफाबाय थानो नागिरो आं जायाखैबाबो आं थांनांगौमोननो मालाय बे जायो दा बिदि माने दुश्मनबो आंहा ओंखारबाय दा जेखियानो जादों सैथो आरो नंगौआव थायोब्ला दुनियानि खुनु बुस्थुआनो नस्थ' खालामनो हाया आरोखि औ टाइम जाबायना खनसे नामा आरो मोसागोन नै जोंना आब'मोन दं दा आंथ' एसे इंलिस रायलायलाबायो नालाय उन्दैफ्रा थांनानै सोलोंलाबायो आरोखि रोंनायाथ' रोंखाया एसे रोंफ्रांनाय नालाय देखायनो लुबैयो ओंखायनो रायलायलाबायनाय जायो आरोखि नंगौना नङा दा उन्दैफ्रा सोलोंलायो आरोखि आसा दाउ खासिखौ मा होनो आदै होनो आरोखि इंलिसनि दाउ खासिखौ मा होनो दाउ खासिखौथ' कास्ट्रेटेड कुक होनो होनबाय माने खासि खालामनायखौनो कास्ट्रेटेड होनो नालाय दाउ खासिखौ कास्ट्रेटेड कुक होनो होनबाय आरोखि आচ্ছা बिदिसो आदै जाहैबाय आरोखि ओमफ्राय बे देव खासिखौलाय मा होनो जाहैबाय आरोखि दाथ' आं बेखौ मिथियाना दा बिदिनो सोलोङो आरोखि देव खासिखौबा मा होनगोन बेबा इंलिसाव दाथ' आं बेखौ मिथिनाय नङा आं बानायनानै बुंहरबाय आरोखि हाफ साइज कास्ट्रेटेड होनबाय आरोखि आं बिदिबाबो जागोन ना नङा होमबा देव खासि नालाय हाफ साइज कास्ट्रेटेड गासिबो नामा सोरबा सोरबा गाज्रि मोननाय बायदि मोनाखै दा बांलानि दा बिदिनो सोलोङो आरोखि जाथाय बेफोरो ओमफ्राय आरो मोनसे सोलोंबावगोन आरोखि बे गथ'आ आच्छा सार इंलिसाव गोलावखौ लं होनो गोलावखौ मा होनो जाहैबाय आरोखि ओमफ्राय सासे उन्दै फैफादों आरोखि बेजों ओमफ्राय बे होनबाय फै जाम्बानो बेखौ मिथिया नामा बे गोलावखौनो नों मिथिया जाम्बा लं होनो होनबाय आरोखि बिदि जायो इन्टारेस्ट जायाखिसै आं ओंखारसै दे स्टेज गोमलायबासो मोजां मोनो बे जाबाय आं एसे मोसानायखौ नायग्रोनोसै बांलानि माने बयबो फिल्म नायनोसो फैदों नालाय ओमफ्राय बिदिनो टाइमा सर्ट जायो बियाराव हमा जायो आरोखि मा बुंनो मा मानो जायो ओंखायनो सर्टकाटखौ नायनांगौ जायो आरो मोसागिरि बिथांमोन दं औ आं फैनानै गोजोननाय मोनबाय दा बांलानि मोनथारनांगौब्ला एसे रोंलांसै आंहा माने सासे सानथालि आदिबासि लोगो दंमोन आरोखि कलेज फरायनाय समाव बे सासे बाङालि सिख्लाखौ बिराद गोसोयो आरोखि मोजां मोनो गावथ' गोसोम साराय खिबु बायदि बेसा बिराद गोसोम ओमफ्राय बाङालि सिख्लाखौ बिराद साइज पाउडार फुननानै ओरैबायदि जोंहोनानै फैयो आरोखि सुरिदार गाननानै सानसेखालि प्रप'ज खालामबाय आरोखि
दा बे सावथाल गोसोमखौलाय बाङालियाव बहा लाफेरनो नङा होमबा लाया दा ना लायो ओमफ्राय रिजेक्ट खालामबाय आंखौ फैबाय आरोखि बिदि जाबाय होननानै ओमफ्राय बे मोनसे शायरि लिरनानै होफैदों आरोखि आंनो शायरि पएम आं बेखौ आवरायनानै खोन्थासिगोन आरोखि ओरैबादि लिरबाय आरोखि बे बांलानि आरोखि আমি তোমাকে ভালোবাসি কিন্তু আমি আদিবাসী আমি তোমাকে ভালোবাসি তোমাকে না পাইলে পড়া হইতে পারে আমার মনের আইসি আমি তোমাকে ভালোবাসি তোমাকে বিয়া করিয়া করবে না আমি বদমাশি বিজেপি